आगोलनि जे बिपिएफनि सरकार बिथांमोना जौगानायनि खामानिफोरखौ हानायमानि जिखिनि मावनांगौमोन बेखौ मावाखै। बिनि थाखायनो प्रमद जरा ओनसोला गोग्लैसोनानै दङ। जोंनि समाव दायो 10टा भिसिडिसिनि मादाव 7टा भिसिडिसि अफिसा लुनाय जाबाय। बिथांमोननि समाव गंथाम लुहांहां जानानै थाबाय। बेवहाय 7,642 गोदान न' रायजो राजाफ्रा मोनबाय। बेबो 94% बिनि लुनायनि हाबाफारिया जाफुंबाय। गोबां दालां आरो कालभारबो लुनाय जाबाय। दा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपाबो अनसुंथाइ मोनदों। दा बेफोरखौ लाजोबनानैनो दिनै रायजो राजाफ्रा बेवहाय लोब लोब बाहागो लाफैदों। आरो फैबाय थानाय बोसोरनैयाव जोङो पर्बतजरा ओनसोलनि जि मेजर जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय हाबाफारि लागोन। आङो 25 तारिखनि उनाव आरोबाव फैनानै सिभिल एसडिअ अफिसारनि गेजेरजों बेवहाय रिभिउ खालामगोन। इडुकेसन, हेल्थ आरो बिभिन्न सेक्टराव मा जेंना दङ बेखौ रिभिउ खालामगोन। दिनै रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ माबायदि जोबोद मोजां। रायजो राजाफ्रा बयबो फैनानै बाहागो लाफैदों। जोबोद गोख्रों मोनसे मिटिं बेवहाय जादों। आरो बिनि जाहोनखौ आं बिजिरनायाव बेखौनो नुदों जे बिथांमोननि जि बिजाथि जाय बिथाङा दिनै MCLA जानानै दङ, बिथांनि जि साननाय हनाय, बिथांनि माखासे रायजो राजाफोरजों जि आखल दिन्थिनाय बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा गोजोनाखै। मानोना बिथाङा सासे आइजो आरो जों नुनो मोनदों जेला सरकार दानाय समाव बिथाङा फार्स्ट डेयावनो एसेम्ब्लिनिफ्राय ओंखारबोनाय समाव रायजो राजानि फारसे नायनानै एसे जुमुदै गारदोंमोन, मुजुदोंमोन। दा बेबायदि आखलखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। जुदि रायजो राजाखौ अननो रोङाबा, मान होनो रोङाबा, रायजो राजाखौ अराय सम सिगि सग' खालामनो नागिरोबा बेखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा मोजां मोना। दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा पर्बतजरा ओनसोलनि बिपिएफखौ नागारनानै दिनै गोबाङानो बेवहाय UPPLआव जइन जाफैदों। आरो खोनानायाव गोबां आरोबाव 500निख्रुइ बांसिन सुबुङा जइन जाबावगोन। बेबायदि मोनसे थासारि पर्बतजरायाव फैदों। पर्बतजराखौ टारगेट लानानै UPPLआ खामानि मावो। पर्बतजराखौ टारगेट लानानै खामानि मावाखै जोङो। पर्बतजराया टारगेटआ मोनसेल' जे बेवहाय जौगानायनि खामानि मावनांगोन। मानोना बेयो गोग्लैसोनानै दङ आरो गुरुदेबनि बेयो जोनोम जायगा। गुरुदेबा बिनिफ्रायनो धोरोम फोसावदोंमोन। स' पर्बतजराखौ जों जौगाहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान। दा बे हिसाबै पर्बतजरा ओनसोलनि जौगानायनि थाखाय UPPL सरकारनि दिनाव जों गोबां खामानि मावगोन। गुरुधामावबो जों खामानि मावगासिनो दङ। गुरुदेबखौ फबनाय जायगाखौबो जों डेभेलप खालामनो सानदों। बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोंनि समावनो जों मावगोन। 16 तारिखआव NDAनि सावरायनाया माबायदि जादों? जोबोद मोजां जादों। बेवहाय जोंनि बे मोनबा हान्जा बेहा गासैबो थि खालामनाय जादों। फैगौ पार्लामेन्ट इलेक्सनाव बयबो गोख्रोङै बाहागो लागोन आरो जोंनि जिखिनि बिजाथि जागोन बे साफ्रोमबो बिजाथिखौ गोख्रोङै देरहानायनि थाखाय बयबो खामानि मावगोन। UPPL हिसाबै मासिया उदालगुरि आरो जोङो जोंनि गुबै जायगायावनो जोङो गेलेनो थाखाय लुबैदों। बेखौ लानानै जानुवारि दानाव मिटिं जागोन आरो